बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मिशन एबा मावबिथांखि जे बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखि एबा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय 4 बोसोर सिगांनिफ्रायनो 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंबाय थानाय जादों। बेबायदिनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो देग्लाय 4थि बोसोराव आगान होबाय। बिनि देग्लायनि जे 4थि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय आरो 2थि 13 बोसोर बैसो सिंनि जे हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाय बेखौ देग्लाय राङापारा दखरानि बेन्दोङाव थानाय बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै बेखेवनाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे मिशनखौ लानो हानानै बर' हारियाव गोबां सोलायनाय लाबोनो हादों। मानो होननानै बुङोब्ला मोनसे ओरैबायदि थासारि दंमोन, नोंथांमोना बयबो फिल खालामनो हायो बा गोसोखांनो हायो। दिनैफ्राय 5-6 बोसोरनि सिगां जे फरायसाफ्रा स्कुलनिफ्राय फैनायनि उनाव बिथांमोना आखायाव स्मार्टफन लानानै बिथांमोना जेब्ला पाबजि बायदिसिना गेलेयो आरो नायथावै जिरादफोरखौ बेसादफोरखौ भिडिअफोरखौ नायनानै बिथांमोना समखौ नस्थ' खालामो आरो गोसोआ गाज्रि जालाङो। दा बैफोरखौ बोरै होबथानो हायो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मिशन लानानै जि मावनाय बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि बे 4थि बोसोराव जोबोद जाफुंसारनाय मोन्दों आरो दिनै ओरैबायदि मोनसे हारियाव हुदा खालामनानै होनो हादों। दिनै 13 बोसोर बैसो सिंनि गाहायनि आरो गोजौनि 15 बोसोर बैसो सिंनि गथ'फ्राबो दिनै आखायाव फरायखांनायनि उनाव बा जेनेबा सोलोंथाइ लाखांनायनि उनाव बिथांमोना फ्रि समाव दिनै आखायाव जोलुर लानानै बिथांमोना फिल्डआव फैनानै प्रेक्टिस खालामनाय जायो आरो बेखौ लानानै बिमा बिफाफ्राबो दिनै गोबां सांग्रां जाबाय। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनाबो दिनै फरायनायजों लोगोसे गथ'फ्रा गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ राहाखौ दानानै लानो हायो आरो बैफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा जि बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जि सांग्रांथि लाबोबाय, दिनै बिमा बिफाफ्राबो दिनै गाव गावनि गथ'फोरखौ दिनै हौवासायानो जा हिनजावसायानो जा दिनै फिल्डआव बल लानानै दोनहैनाय मोनसे जों थासारिखौ नुनो मोननाय जादों आरो बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा आरोबाव खावलायबावगोन जे बुहुमाव रायजो जानाय मोनफ्रोमबो बर' न'खराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मिशना जेन सहैनानै बर'खौ फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो मोनसे ओरैबायदि मोनसे थासारियाव लाबोयो जे बर'नि लाइमोनफ्रा जे गेलेनायनि गेजेरजोंबो मुलुग दरबाराव गावनि मुंखौ खामायनो हायो बा मुंखौ थिसननो हायो। दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गोग्गानाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला नैबे 4 बोसोर बैसोआव दिनै दुलाराय बर' फरायसाया नैबे थांनाय 4 बोसोर सिगांनिफ्राय जेसेबांखिनि लाइमोनफोरखौ जों प्रडाक्ट खालामनो हाबाय, बै गथ'फोरखौ दिनै मोजां मोजां थासारियाव जों थिनहरनो हानाय जादों। आरोबाव बेखौनो जों गेरेन्टि लानानै 13 बोसोर बैसो सिंनि जि गथ'फोर बेखौ जों फैबाय थानाय समाव आइ लिग लेभेलाव, बेखौ फैबाय थानाय समाव हादरारि लेभेलाव, बेखौ फैबाय थानाय समाव जों मुलुग दरबाराव बोरै लांनो हायो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफोरा थांनाय जे जमदुवाराव स्पेसियेल कनभेन्सन जादोंमोन, बेयाव मोनसे बड'फा एफसि होननानै मोनसे दानानै लानाय जादों डेलिगेटनि गेजेरजों। आरो बे बड'फा एफसिया मुङाव एफसिब्लाबो जे बियो मोनसे इनस्टिटिउसन जोंनि थाखाय। मानो होननानै बुङोब्ला बुहुमाव रायजो जानाय 25 लाखनिबो बांसिन बर'फोरनि जि लाइमोनफोर दिनै 2-3 लाख दङ जोंनि आखायाव। जे बे गथ'फोरखौ जों फैबाय थानाय समाव जों बोरै मोनसे मोजां थासारियाव लाबोनो हायो, गेलेनायनि गेजेरजों बोरै जों बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो हायो, बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसाफ्रा खामानि मावबाय थानाय जादों। गिदिर गोजोनथावना बाथ्रा दा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जा थांखि बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जा जोलुर बादायनाय लादों, बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि उथ्रिखांबोनाय जोलुरसाफोरखौ जाहाथे इयुनावहा गावनि जिखौ गाव दाग्रोनानै गावनि लामाखौ हान्थिनो हायो आरो बेनि गेजेरजों गावनि जिखौ माने मोजां मोनसे जायगायावहा इयुनाव जाहाथे भबिष्यतखौ दाग्रोना लानो हायो आरो लोगोसेनो जा सोलिबाय थानाय आथिखालनि जा आब्रुथि बेनि फारसेबो जाहाथे बे उथ्रिखांबोनाय फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे गाज्रि जा माने ड्राग्स जानाय, थांखु सोबनाय बायदि फेग्रा मुवानिफ्राय जाहाथे जानगाराव थायो आरो मबाइल बांसिन बाहायनाय, गेम गेलेनाय दिननिफ्राय जाहाथे जानगाराव थायो। बेखौ नोजोर होनानै जा मोनसे थांखि लानाय बे हाबाफारि लादों बियो जोबोर मोजां जादों। जाहाथे इयुनाव जाहाथे बे फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे मोजां साफा मोजां मानसि जानो हायो, बेखौ हास्थायनानै आं थुनलाइ आफादनि जानानै गोजोनथों।